दा आं दिनै मिडियायाव ओंखारनांगौ जानायनि खारना माने आंनि दिनै हठात माने ससियेल मिडियायाव आइ लाभ बिप्लिब होननाय मोनसे फेसबुक पेजाव आंनि मोनसे भाइरेल भिडिअ खालामबाय थानायखौ आं नुदों, जायनि खारनाव आङो दा नैबे मुहूर्तआव आङो बिनि सायाव आं क्लियारिफिकेसन होनो ओंखारदों। नंगौ माने जाथाया बियो नंखाय नङा, नंगौ, खिन्थु जेरैबायदि बुंदों बिसोर ससियेल मिडियायाव बियो टटेलि नंखाय। थारमाने दा बेखायनो आङो मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे आङो जेन मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम बे मेसेजआ क्लियारलि थाङो, जायनि खारनाव आं बेखौ बुंनो आवगायदों। दा बे केसआनो जाहैबाय थांनाय दाखालि 1 तारिखआव बिदिनो सानजौफुनि 2टासो समाव जादों। सानजौफुनि 2टायाव थारमाने आं मोनसे न' बानायबाय थादों। न'आव आं मोनसे थिंनि दरखार जानायखाय, जिहेतु आङो आगोलावबो बे थिंखौ बे बिलासिपारा मोनसे दखाननिफ्राय लाबोनाय जादोंमोन, ओमफ्राय ससे सर्टेज जानायनि खारनाव आङो बे थिंखौ लायनो बिलासिपारायाव थांदोंमोन। थाग थिग आं जेब्ला बिलासिपारा टाउन सहैयो, बेवहाय सासे जोंनिनो क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय खोलाहा जयपुर होननाय मोनसे जायगानि सफिया बेगम होननाय सासे मानसिया आंखौ माने, जिहेतु आङो पार्टियाव खामानि मावो हिसाबै आंखौ सिनायनानै दंमोन बिथाङा। दा बै जेब्ला आङो टाउनाव बिलासिपारा टाउनाव मोनसे दखानाव आंनि स्कुटिखौ दोनथ'नानै गय जानाय समाव बे लोगो मोननायाव आंखौ बुंदों जे सारा अननानै उसुबिदा गैयाबा आंखौ न'सिम लांफानो नामा होननायाव आं बुंदों आरो सिना जाना नालाय दे थांफानो हागोन होननानै बुंदों आं। दा बिदि बुंनायाव जेब्ला आङो स्कुटिखौ दखाननि फारसे मोखां खालामलाङो, अब्ला बियो बुंदों जे आं रिलेटिभनि न'आव मोनसे जिनिस बावबोबाय सार, अननानै 5 मिनिटसोल' लागोन, दा गतिके सारा उसुबिदा मोनाब्ला आंखौ बे रिलेटिभनि न'सिम लांनानै बे जिनिसखौ लाना फैनि होननानै बुंनायाव आङो जिहेतु सिना जाना नालाय, आङो गोदोनिफ्रायनो आंखौबो सिनायो बियो। दा बिदि होननानै आङो गाव लेंनाय मथे थांफादों आरो। दा थांनानै थाङै 5 मिनिटनि खोथा बुंनायाव बियो बिराद गोजान आंखौ गोथौआव लानानै थांदों। गोथौआव लाना थांनायाव आं एसे दाउट जानानै आं बुंदोंमोन बेखौ लामायाव स्कुटिखौ लाखिनानै, हाबाब नोङो 5 मिनिट खोथा बुंनानै माने एफा गोजानाव लाबोखो होननानै। दा बियो ससेल' होननानै लाङै लांनानै आंखौ बिलासिपारानि खोलाहा थानाय सर एरिया, मोनसे दुबासरि होननाय जायगासिम, सर एरिया बिसिम लानानै थांबाय आंखौ थगायनानै फुस्लायनानै। दा लांनानै मोनसे न'खराव, मेन लामानि खाथियावनो न'खरा, बे न'खराव नैबे न'आ मोनबाय होननानै आंखौ स्कुटिखौ साइडआव लाखिनानै दै लोंनो होननानै न'सिम लेंनानै लाङो बियो, जाय मानसि आंखौ लानानै थांदों बै हिनजावा सफिया बेगम होननाया। थिग बिदिनो मोनसे रुमाव आंखौ जिरायनो थाखाय बे दरजाखौ खेवना होयो। आं जेब्ला रुम सिङाव हाबनो नागिरदोंमोन, अब्ला सानै हिनजाव अलरेडि जिरायनानै दंमोन बिसिनायाव। थेवब्लाबो आङो सानदों न'खरनि मानसि खोमा नंनानै आङो रुमाव आलासि बायदि जिरायनो थिननायखाय आं जिरायदों। दै गिलाससे होनायाव आं लोंदों आरो। लोंखांनायनि उनाव माने जाय मानसिया आंखौ लांदों बे बिलासिपारा टाउननिफ्राय फुस्लायनानै साइडआव, बै हिनजावा सार 2 मिनिटसो आं बाहेरायाव थांनानै लानि, गतिके नों जिरायथ' 2 मिनिटल' थांनोसै होननानै आंखौ रुम सिंनिफ्राय ओंखारनानै बियो बाहेरनिफ्राय दरजाखौ लक खालामदों। बे लक खालामखांनायनि उनाव निस्सय बिस्रा आन्डारस्टेन्डिं दंलायखायो प्रपारटिनि, आं बुजिनायाव आरो। बे हिनजावफ्रा सानैबो आंनि मानि पार्सखौ जबरजस्ति सिख'नानै बा हाननानै बा लानानै, आंनि मानि पार्सआव 6,500 फैसा दंमोन, 6,500। दा बेखौ बिथांमोना सिख'नानै लायो जबरजस्ति। 5 मिनिटसो नारा नाथा जानायनि उनाव बिसोरो बेखौ लादों आरो। दा बिनि उनाव फैसा लाखांनायनि उनाव हठात मथा मथि बिदिनो 20-30 सेकेन्डसोनि उनाव साबा, बिसिनि ओनसोलनिनो जानो हागौ, माने मुस्लिम सेंग्राफोर, लहा गिदिर रड लानानै रुम सिङाव हाबबोयो बाहेरानिफ्राय दरजाखौ खुलिनानै। माने दरजाखौ खुलिनानै हाबबोनायनि उनाव बे हिनजावफोरखौ बाहेरायाव थांहोनानै गावसोर सिङाव दरजाखौ मारिथेयो, लकखौ। दा बिनि उनाव आंखौ टर्चार खालामनायखौ आराम्भ खालामो स्टार्टिंनिफ्रायनो। दे नों माबेनि, मानो फैदों, मा लांफैदों बे जायगायाव, असिनाखि जायगायाव होननानै सोंनायलाय आङो बिसोरनो क्लियारिफिकेसन होदोंमोन आंनि हसा खोथाखौ। आं थिं लांनो फैदोंमोन, सासे जोंनि क'क्राझारनि बायदेव आंनि सिना जाना, बियो बे न'खरसिम आंखौ मोनसे बुस्थु बावलांदों, लांनो होननानै बिसोर लानानै फैदोंमोन। आङो बेबायदि क्लियार होदों आरो। बिदि बुंनायनि उनाव बिसोरो बुंदों जे नोंजोंथ' रावबो फैफायाखै, माने जिखिनि नोंजों सानै हिनजावफोर जिरायनानै दंमोन बेखिनिल', रावबोथ' सोरबा नोंनि बायदेव गैया, नंखाय नंदोंबा नोंथाङा नायहरनो हागोन होननानै दरजा खुलिनानै आंनो देखायो। दा बेहाय आं आसरित मोनदों आरो, आं शक जादों। बे हिनजावा माबेबा साइडआव थाखुमाखोना माखोमोन, आं नुनो मोनाखै आंनि मेगनजों। दा बिनि उनाव दरजाखौ लक खालामनायनि उनाव बिसोरो आंनाव लोगो फंनै फंथामसो सोबानानै आंखौ थारमाने आराम्भ खालामदों जे नोङो फैसा 5 लाख होलांगोन, जुदि नों बेनिफ्राय जिबनखौ बासायना लांनोबा फैसा 5 लाख होनानै आंखौ आराम्भ खालामबाय टर्चार। दा बिदिनो सोबालाय जोलाय सौलाय खालामबाय थानानै लाखांनायनि उनाव बिसोरो आंखौ मोनानि 9:30 आंखौ
आंनि हेन्डसेटखौ लाखिनानै हेन्डसेटनिफ्राय सिम कार्डखौ बख'नानै बिसोर हेन्डसेटखौ लाखिदों आंनो सिम कार्डखौल' हरदों लगे लगे आङो न' फारसे जिबनखौ बासायनो हानाय बायदि मोननानै न' फारसे आं फैदों न' फारसे मोननानै आं न'आव हाबाबालानो नैबे बिथांमोना आंनिनो लोगो बिसिनि न'आव आं डाइरेक्ट फैदों जयपुर होननायाव फैनानै आङो लोगो लोगो बिथांमोनखौ लानानै क'क्राझार पुलिस थानायाव असि सारखौ लोगो हमफैयो असि सारखौ लोगो हमफैनानै आंनि जाथायनि सायाव आङो सारनो गुवारै बेखेवना होफैयो बेहाय सारा एडभाइस मोनसे होदों आरो क'क्राझार थानानि असि सारा नोङो जे थानानि आन्दाराव जाथाया जादों बे थानायाव थांदो होननानै आंखौ थिनहरनायलाय आं लोगो लोगो 12टायाव क'क्राझार थानानिफ्राय ओंखारनानै बिलासिपारा थानासिम आङो 1 रिंगायाव माने मोनानि हर गेजेरनि 1 रिंगायाव आङो बिलासिपारायाव सहैदों बिलासिपारायाव सौहैनाय लोगो लोगो आं मोनसे एजेहार लिरनानै एफआइआर लिरनानै आङो असि सारनो गथायनाय जायो असि सारनो गथायनानै होनाय लोगो लोगो असि सारा आंनि जाथायखौ खुब सिरियास लानानै जाथाय थिलिसिम आंखौ गारियाव थिखोनानै लानानै आरो गावनि पुलिस प्रशासनखौ लोगोआव लाफानानै बै जाथाय जानाय जायगायाव न'खराव लानानै थांनानै बै न'खरनि गार्जेनजों लोगोसे खाथि खाला गासै 10 निफ्राय 15 सासो बे जायगानिफ्राय थिखोनानै लाबोयो थानासिम लाबोनायनि उनाव थानायाव बिसोरखौ लाइन फसंफैनानै आंनाव सोंबावो जे बे जाथायजों लोब्बा थानाय बिसिनि गेजेराव सोर दं होननानै सोंनायलाय आङो थारमाने सासे न'खरनि बिगोमा नामा बे न'खरनि बिगोमाना आजिजुर रहमाना आंखौ सिनायनानै होयो असि सारनो नैबेनो इनभल्भ दंखायोमोन होननानै बेखिनिखौ सिनायनानै एदिनखालि सारा दिनै जाथ'बाय होननानै आंखौ न'सिम फाथायहरो 3टायाव आंखौ हगारदों थारमाने बिलासिपारा थानानिफ्राय ओमफ्राय आङो न'आव 4टायाव दाउला गेसेरदोंमोन आं सफैदों आरो बिनि उनाव 8:30 समाव नेक्स्ट मर्निंआव आरो फुङाव असि सारा बै महिला जाय मानसि आंखौ फसायनानै लांदों बिनि मबाइल नाम्बारखौ निश्चय ट्रेस खालामनानै बे महिलाखौ जब्द खालामदों आरो 8:30 समाव ओमफ्राय आंनि वाट्सएपआव बिनि फट'खौ हरदों असि सारा नोंखौ लाबोग्राया नैबे महिलानोमोन नामा होननानै बेवहाय आं सारखौ नोंगौ सार होननानै आं सारखौ सिनायनानै क्लियार खालामहरदों आरो बिनि उनाव आंखौ लेंहरबावनायलाय आङो थानायाव थांदों थानायाव थांबावनानै ओमफ्राय माखासे स्टेटमेन्ट लाबावदों आंनाव जे स्टेटमेन्टखौ आङो प्रथम मोनायाव होदों सेम स्टेटमेन्टखौनो आं होनानै फैदों आरो आं सानदोंमोन जे बेसेबां गिदिरसिम थांनाय नंलामोन होननानै खिन्थु आनफर्चुनेटलि माने जाथाया आरो उल्था जादों नेक्स्ट दिनाव आरोबाव माने बै जाय दुसिफोर आरो जाय बे जाथायखौ खालामदों आंनि पासवार्ड आंनि मबाइल हेन्डसेटखौ लाखिखानाय हिसाबै बिसोरो आरो आङो सानस्लाबाखैमोन जे बेवहाय बिसोरो बिदि आरो दुस्थ' खामानि मावबावगोन होननानै आंनि भिडिअखौ गावसोरनि मबाइलजों बानायनाय भिडिअमोन बेखौ आंनि मबाइलनि फेसबुक एकाउन्टआवनो बिसोर शेयार खालामना होदों आं बे जाथायखौ मिथियामोन आंनि माखासे फेसबुक फ्रेन्ड आंनि सिना जाना मानसिफ्रा आंनो फन खोन्थाहरदों नोंनि फेसबुकआव ओरैबायदि सोलिगासिनो दं नों नायदोंना नायाखै होननायाव आङो एखेबारे माने हायाव गादों ना अख्राङाव गादों आंनो मिथिया बिनि उनाव असि सारनाव लोगो लोगो फन बुदों सार ओरैबायदि जाथाय जाबाय मा खालामनांगौ ओमफ्राय असि सारा आंखौ गाइड खालामहरदों आरो नों ओरैबायदि खालाम नोंनि फेसबुक एकाउन्टखौ दानो क्ल'ज खालाम होननानै आंखौ गाइड खालामहरनायलाय आं बेखौ खालामदों आरो खालामनानै थारमाने ससियेल मिडिया 5 मिनिट 10 मिनिट खाफै थारमाने बिसिम समाव आं मिथियाखैमोन ओमफ्राय जथेस्थ' भाइरेल जादों जानांगौ निस्सय दिनै मानसिफोरनि आखाइ दङ आं लास्टाव बेखौसो अनुरद खालामगोन माने ससियेल मिडिया नायगिरि नोंथांमोनखौ एसे बिजिरनायनि सिगां मोनफ्रोमबो बुस्थुखौ बिदि खालामनाया मोजां नङा आरो जे जाबाय बिसोरो बिदि दा खालामथों आङो बेखिनिखौनो आं दा क्लियार होननानै आं नोंथांमोन कमप्लिट प्लेनिं प्रपार प्लेनिंनि गेजेरजों खालामदों नामा बिथाङा आङो जि बुजिदों जि हमदांनो हादों आरो पुलिस प्रशासना जि बुंदों प्रपार प्लेनिं आरो बे जाथाया दिनै बेल' नङा बिनि सिगां मेला बेबायदि सेम जाथाया जालांबाय बुथारनाय मार्डार खालामनाय एक्सटर्सन आरो बेबायदि गिदिर गें दं होननानै बे बिलासिपारा थानानिफ्राय असि सारा आंनो बे खोथाखौ फोरमायदों सोरखौबाफोर सिनायनो हादों सिनायनायाथ' आङो बै बेक्तिफोरखौ रियेलाव नुबा सिनायगोन खिन्थु दा आङो माबानो हानाय नंला आङो नुयोब्ला आं सिनायगोन आरो आं असि सारमोननोबो बे खोथाखौ जानायबोदों आरो आं सासेखौ सिनायदों न'खरनि बिगोमाखौ आं बेखौ सिनायनानै सारमोननो खोन्थाबोदों आरो जोङो एजाहारबो होनाय जाबाय बे एजाहाराव अलरेडि जोङो 1 तारिखआव होदोंमोन आरो बे एजाहारा माने 2 तारिखआव रेजिस्टार जादों आरो दा बेवहाय माने केस नाम्बारखौ आं नोंथांमोननि मिडियानि जुगै आं फोरमायनो सानदों बिलासिपारा पुलिस स्टेसन केस नं 321/23 US -120 B/342/506/20
380/395 माने IPC बे सेक्सनाव बिसोरो केसखौ खोख्लैबाय होननानै सारमोना आंनो बेखौ हरदों आरो दा बेखिनि आंनि बुंनाया